आनान गसाइ दिनैनि बे निदान समाव जोंखौ सोरां होफैदो आफा जोंनो गोहो होफैदो दिनै आंनि फिसाय अमाराजाया हस्पिटालाव दंहैयो नों आफाया अनाबा जोंखौ रावबो अना हे आफा सोरजिगिरि आनान गसाइ आंनि फिसाय अमाराजाखौ बे नखराव मोजाङै मोजां लाबोफिनदो थाबैनो हस्पिटालनिफ्राय न'आव फैनो हानाय बायदि गोहो हरदो आफा जोंनि नखरखौ गुबुन साननि बायदि नायफिननाय बायदि दिनैनि समावबो नायफिनदो आफा गोहो हरदो आफा जोंनो माबाफोर दाय मावफ्लांबायबा माबाफोर गोरोन्थि जाफ्लांबायबा गावनि फिसा साननानै निमाहा होदो आफा जोंनि नखरखौ अनहरदो हासिबजों सिफ्लांबायबा आथिंजों जोगारबायबा जोंखौ गावनि फिसा साननानै निमाहा होदो आफा आनान गसाइ जोंखौ निमाहा होदो अमाराजाखौ थाबैनो न'आव थिनहरफिनदो आफा हे आफा आनान गसाइ न'नि गाहेलाया न'आव थायाबा न'आ खोमसि जायो आफा बेनिखायनो अमाराजाखौ बे नखराव थाबैनो थिनहरदो आफा नांगौबा अमाराजानि सोलाय आंनि जिउखौनो लादो अब्लाबो अमाराजाखौ थिनहरफिनदो आफा आनान गसाइ अमाराजाखौ थिनहरफिनदो हस्पिटालावसो दंफैलै ओइ सोर दं ना हाफां नों हुसाव फैबाय मोजाङानो जाबाय दे हाफां ओइ नाजुदां मा होनलाबायदों नोंलाय हाफां आं डाक्टरखौ लिंनानै लायना फैनि नों बेवहायनो थाबाय थाथ' हाफां आंखौलाय मानो हाफां होनबाय थाखोब्रा बेलाय थै मा हाफां जाबाय थाखोब्रा बे नारजिदांलाय जारलासोलै आंथ' हाफांजों एक्सिडेन्ट जादोंमोनलै साला सुवार हाफाङा ओरैबायदि स्पिडआव गारि सलायनानै आंखौ हस्पिटालाव थाफैहोलायदोंना गारनायाव गैयाब्रा बे हाफांखौ गारनायाव गैया डक्टर मानसिया हुसाव फैबाय रायलायनोबो हाबाय आसरित बेफोरबायदिथ' हुसाव फैनो नाङामोन दानो इसोरनिबो मा महिमा बेनिखायनो जों इसोरखौबो साबायखर बावनांगौ जाबाय हस्पिटालाव थाबाय थानो बाथ्राबाय आं न'आव थांनोसै इलेक्सन गेलेहैनोसै आंहा हाफां मा होनलाबाय थादोंब्रा नोङो दसे रेस्ट ला डक्टर जेब्लानिफ्राय हुसाव फैदों बेयो गावखौनो बायदिसिना बुंलागासिनो माने हाफां नङा होननानै बुंगासिनो एक्सिडेन्ट जानायनि उनाव माबाफोर बेफोरबायदि गोहोम गोलैयो नामा मालाबा केसाव मानसिया गावखौनो आन्दायनानैबो थायो मालाबा केसाव मानसिफोरनि नामफोरखौबो बावनानै थायो माने गोसोखांथिफोरा गोमानानै थायो नों जेबो साननाङा आं मोननैसो एग्जामिनेसन लाबावनि बिनि उनावहाय मा जायो आं खोन्थागोन आरो आं माखासे मुलि लिरनानै होबावगोन बेफोरखौ जाहोबाय थाबानो जाबाय थेंक इउ डक्टर हेलौ मिसेस हाफां आं डक्टर सरगियारि माबायदि मोनदों देहाखौ नोंथाङा एसे रेजें मोनदों आरो ना नाथाय बिदि होननानै हस्पिटालाव थाबाय थाजायाना आंहा बिराद खामानि दङ ओरैनो एक्सिडेन्ट जालाबायनानै टाइम लस जाबाय आंहा बहा बेरायहैदों सोरखौ सिगिहैदों आंसो मिथिसिगौ आरो बेनिखायनो दानो दिनैनो थांसै आं न'आव नोंथाङा दानो सिखारथ'नाङा नोंथांनि देहाया दासिमबो मोजां जायाखै बेनिखायनो मोननैसो इन्जेक्सन होबावनि मानि इन्जेक्सन बेलाय मोजां जाबाय बेफोरबायदि एसे एनै एक्सिडेन्ट जानायावनो जुदि गावखौनो हिनजावफोरबायदि लोरबां खालामना लायोबा आंना खामानिया थालांजोबगोनलै जानाय नङा हाफां बांद्राय अख्रा जानाङा नारजिदां मा जाबाय थाखोब्रा आंलाय हाफां जाबाय थाखोलै हाफां आं मिन्थिगौ नोंहा एक्सिडेन्ट जानानै एसे बोरैबा जाबाय खर'आ नाथाय नों गावखौनो बावनाङा जे नों हाफां नङा होननानै टेक केयार योर सेल्फ हाफां लायला जामायला मा हाफां होननानै बुंबाय थाखोब्रा आंखौलाय आंनासो खर'आ गाज्रि जाखोना बिसोरनासो जामारखोब्रा नोंसोरना खर'आ गाज्रि जाबाय नामालाय नुबायना डाक्टर मानसिया हुसावनो गैया आं हुसाव दङलै नारजिदां नों आंखौ हुसाव गैया होननानै जानला मोनला बुंबाय थानाङालै नारजिदां आंहा इलेक्सन दाबिनांगौ इलेक्सन दारायनांगौ भट जमा खालामनांगौ देरहानांगौ नोंसोर हौवा हिनजाव लोगो नांनानै आंखौ एक्सिडेन्ट खालामदोंना गाराब्ला नारजिदां गारा हाफां नों गावखौनो सोर साननानै लाबाय थाखो आंलाय सोर जानांगौ आं जाबाय अमाराजा बयनिबो खाजा डक्टर माथो गावखौनो अमाराजासो सानबाय बेलाय बेनि मा जाहोन दं आंबो जाहोनखौ मोजाङै बुजियाखै साइक'ल'जि मा जामारदों बेखौ नायनो थाखाय साइक'ल'जि डक्टर सासे दङ बेखौ आं लिंहरगोन बिनि उनावसो आं खोन्थानो हागोन दा आं इन्जेक्सन मोनसे होबावनोसै एक्जामिनेसन खालामबावनोसै बिनि उनाव मोजां जायोबा न'आव लानानै थांनो हागोन आच्छा दिनैनो लानानै थांनो हागोन ना औ आच्छा मिसेस हाफां नोंथांनि देहाया दासिमबो मोजाङै जायाखै बेनिखायनो उन्दुनानै थाथ'दो आं मोननैसो इन्जेक्सन होबावनोसै लायला जामायला दे थाब होदो आं थांनोसै हाफां दे दसे रेस्ट लाबावदो आच्छा थाइबानि लादो हाफांनि खबरालाय माबायदि बेबो दङ खमायाव दङ नायनि मानसिखौ नायनि हाफां मानो इसिबां अख्रा दसे उन्दुनानै थाथ' होनबायना आं एमएलएसो आंखौ जेबो बुंनाङा आंखौ रावबो अर्डार होनाङा बहा दं हाफाङा फैदो आंनि उन नों थाबायनो हामारगोन ना
मानो होनोब्ला नोंथ' गाज्रिनो जखम जादों। आंनि बिखायाव मोख्रानि बिखा दङ मिथिबाय। आंहा जेबो जाया। टाइटेल मिथिबाय नारजि बुदां। थोदो नोंनि बिसि हाफांखौ नायनि। बेनि थाखायनो आं हस्पिटालाव थाफैनांदों। आया बोरै जाखो? बे हाफाङा मानो गावखौनो अमाराजा साननानै लाबाय थाखो? डक्टर सरगियारि खोन्थानाय बायदिनो साइक'लजि डक्टरजों माबोरै नायजाहोनांसिगोन। नङाबा बिनि खर'आ गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जानो हागौ। बेखौ आं मालाबाबो जाहोआ। हाफां, नोंखौ आं थाबैनो मोजां खालामफिनगोन। जोंलारिया दुगैगासिनो। मादै खुलुमबाय। खुलुमबाय। मादै आं नैबे फिथाइ सामथाइखौ लाबोदोंमोन। न'आवनो बेसेबांबा बुरजा फिथाइ सामथाइ दङ। लाबोलायाबाबो जागौमोन। हाफै न' सिङाव जिरायफै। आं जिरायथ'ला मादै, एसे खामानि दङ। हस्पिटालाव आदा थफिरामखौ लायनांगौ। मा जालायखो थफिरामालाय? मैया हराव मा जानायथाय हरसे माने बाहेरावनो उन्दुनानै थादों। बेनिखायनो मा जादों होननानै हस्पिटालाव थिनहरदों। नंगौ नामा? एन्टनिय' नै नोंना लोगो फैदों। जिरायनो खिन्थाबाय आङो, जिरायाबोनो। मानो दसे जिरायलांदो। आं जिरायला दे। जोंलारि बेखौल' लाखिदो दे। लाबोलायाबाबो जायोमोन। हर लाबोबायबालाय। नै बिमा अमाराजाया। नै माथो आलासिबो दंफैयो। खुलुमबाय आदै। दे जै जाथों। मा होनदोंमोन नोङो अमाराजाया मा जाखो? हुसाव फैबायनो अमाराजाजों हाफांजों। दे मोजाङानो जाथारबाय। सोर मा जादों? माबालै बे अमाराजाजों हाफांजों एक्सिडेन्ट जानानै खमायाव थांदोंमोन। दिनै हुसाव फैबायनो। मोजाङानो जाबाय दे। बिदिसो जानानै दङ होमबा। आंबो बारा मोजां मिथियाखैमोन। जोंलारि थाथ'दो होमबा आं थांनोसै। मादै थाथ'दो दे। आदै फैबाय आं। आच्छा बे थफिराम फंबाय नङामोन होनलाय? औ आफा, मानो फैदोंमोन जोंहानावलाय? नैबे फिथाइ सामथाइखौ होनो फैदोंमोन। मानो? जानो? बेखौथ' आंबो मिथिगौ, जानो थाखाय होफैदों। अब्लाबो माबा मोनसेथ' रहस्य दंबावो नङा होमबा? मा सोमोन्दो दं? ना अमाराजा खोन्थानायानो बेनो? हा? मोजां मोनो नामा? सिरि दङ माने मोजां मोनो आरो। नै जोंलारि फिसा, बिसोर जाबाय बेसेबांबा गोजौ थाखोनि मानसि। बिसोरजों सोमोन्दो लाखिबा उनावहाय दुखुसो मोनगोन मिथिबाय। बेनिखायनो बांद्राय माहाजोन मानसिफोरजों दा रायलाय। बेजोंनि न'खरनि मानसिफोरखौ मिथिखायो दा नों माबायदि। खर' गाज्रि गोजासोलै। थफिरामखौ नायलाय। दे गावहाबो मोजां गाज्रिखौ मिथिखायो। जुदि मिथिनानैबो गोरोन्थि मावनो नागिरदों अब्ला गावनिसो गोरोन्थि। आं हले बुंखाबाय दै, आं हले बुंबाय थाया। बेफोरबायदि गोजौ थाखोनि मानसिफोरजों जोंबायदि गाहाय थाखोनिया रायलायोबा, सोमोन्दो लाखिनो नागिरबा उल्थासो गाज्रि जायो उनाव मिथिबाय। बेनिखायनो सानै हयै खामानिफोरखौ मावलै फिसा। नोंहा फरायनो होनदों फराय, बाहेर हादराव थांनो होनदों थां। जोंहा जेरावबो बादा गैया। नाथाय नुखा खोनाखा इसेबां माहाजोन, इसेबां दावराव दावसि जाबाय थानाय न'खराव बेफोरबायदि थांनो सानोबा नों गावनो फस्थायगोनलै फिसा। बाखि नों एसेबां गोरों गोराखा, जों बुंबाय थाला दै। जागोन दे आफा। सोंसै ओंखाम खुरैलाय। खुरैनि जों रावबो जाखायाखै, जमा जानोसै। दे होमबालाय। जोंलारि फिसा, खोथाखौ मोजाङै सानबाव दै। औ दे आफा। ला जामायला, जाय मानसिखौ सैया बे मानसिनि मोदोमावसो मानो हाबफैखोआंलाय? छी। हाफां, माबोरै मोनदों दा देहाखौ? डक्टरा बुंनाय बायदिब्ला गासिबो नर्मेल जाजोब्बाय होननानै बुंदों। खालि एसे रेस्ट ला होननानै बुंदों आरो। न'आव थांनो मोनगोन ना मोनानो? मोनगोन होननानै बुंदों। नाथाय नोंनि देहाया मोजां जायागौ मानि आं न'आव लांथ'नो बादों नोंखौ। लांनोबो नाङा, आं बेवहायनो थागोन। ओमफ्राय सासेयालाय सासेया? सासेया माने? आंजों एक्सिडेन्ट जाफानाय मानसिया। अमाराजाया मोजाङैनो दं, बेबो हुसाव फैबायनो। मा? हुसाव फैबाय? औ, अमाराजायाबो हुसाव फैबाय। जाथियाथ' बांद्राय जेबो जायाखै, बेहा मोजाङानो जाबाय। न'आवबो थांबाय बियो। दे मोजाङानो जाबाय। आं लोगो हमनो लुगैदोंमोनलै, माने हाफांखौ, माने अमाराजाखौ। जागोन दे, उनाव लोगो हमबाय थाबानो जाबाय। ना नारजि बुदां, आंहा बेजों बिराद गिदिर बाथ्रा दं। बेजों रायलायथारनांगौ, रायलायथारनांगौ। नों मानो इसेबां अख्रालै हाफां? नों इसेबां गिदिर एक्सिडेन्ट जानानै दासो हुसाव फैदों। एसे रेस्ट ला ना मानसिया। उनाव रायलायबाय थानो हागोन। नारजि बुदां, नों बुजियाखैलै। एकदम रायलायथारनांगौ, इम्परटेन्टथार। नों रायलायनो होआबाबो आं रायलायहैगोन, मिथिबाय? मा एसे अख्राब्रा नोंलाय हाफां? बे खेबाव अख्रा जायाबा जाथारा। आंहा अमाराजाजों रायलायथारनांगौ, होगार। आया, मा एसे अख्रालै बे हाफाङा? बेफोरबायदि अख्रा आखलनि थाखायनो जाद जाजायो बेहाबो। मानसियानो इसेबां अख्रालै। खाम डाउन ना? मानो खाम डाउनहाय?
आङो हाफांजों माने अमाराजाजों रायलायनो होननानै बुंबाय दं मानो बुजिया गुमै नोंनो अमाराजाया आंखौ जेबो बुंबाय थानांला आंनो हाफांखौ नांगौ बोरो हाफाङा बोरो हाफाङा मिस्टार अमाराजा रिलेक्स नोंथाङा हाइपार जाबा नोंथांनि खर'आ गाज्रिसिन जाबावगोन आंनि खर'आ गाज्रि जाखानानैनो दंखायो बेनिखायनो आंनो दानो नांथारगौ रायलायनो बोरो लिंना लाबो मानसिखौ बोरो बेनि थाखायनो गासिबो जाथाया जाजोबदों बोरो लिंनानै लाबो आयो बोरै बिदि जाखो लायला जामायला खर'खौ ओरै लाबलाय लाङा माथां जाम्बि लाबो दे बुं हाफां मिथिबायना जोंना बडिया सोलायलायबाय जोंना देहाया बेखौथ' आंबो मिथिगौ गोदोबो बिदिनो जाखांबाय आंहा नोंनि नोंसालाजों दा आरो नोंजों बावोसो बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों मिथिबायना अमाराजा नों एक्सिडेन्ट खालामामोनब्ला आं एक्सिडेन्ट जानाय नङामोन ना हाफां खुगा जिब्लां बांद्राय बुंनाङा मिथिबाय नोंसो आंजों एक्सिडेन्ट जाफैदों आं जायाखै रागा जोंबा दानो खानायखौ बुखुजोबगोन आं मिथिबाय बुखुलाय नोंनिसो खानाय दा आंनि खानाय नङा मिथिबाय हाफां आंबो रागा जोंनांगौबा नोंनि माखौबा बखुजोबगोन आं नोंसोरना रायखुमालायनाया जोब्बायबा सानैबो सान्थि जालायदो दे हाफां आरो अमाराजा नोंसोरो नांलायबाय थानाङा दे उनावहाय गासैबो सिटुवेशना मोजां जायोबा डिसकास खालामफिननायबानो जाबाय हाफां फैदो आंनि मोदोमखौ जानला मोनला दांनाङा नों मिथिबाय आरो नायनोबो नाङा नोंबो आंनि मोदोमखौ जेबो खालामनाङा आरो खोनासं हाफां दा हराव सानैबो लोगो हमलायगोन माबोरै बडिया सोलायलायगोन बेखौ सानैबो बिजिरफिनगोन जागोन दे डक्टर आं न'आव थांनोसै जागोन दे आं माखासे मुलि लिरनानै हरबावनि बेसेबां मुलि लिरनानै हरगोनहाय मोनसे हरबाय मोननै हरबाय मोनथाम हरबाय ब्रे हरगोन नामा जायाबा आं मोनसेबो बेफोर मुलिजों जेबो हामा फामे थुदो बिराद दादागिरिथार माथो एमएलएखाय मोजाङै मानसिखौ जोथोनै लाबानो जाबाय माबाफोर प्रब्लेम जायोबा आंखौ कल खालामफिनबानो जाबाय जागोन सार बेफोरबायदि मानसियानो मोजां ट्रिटमेन्ट लाया उनाव डक्टरखौ बदनाम खालामगोन जोंलारिया दुगैगासिनो मादै खुलुमबाय मादै आं नैबे फिथाइ सामथाइखौ लाबोदोंमोन न'आवनो बेसेबांबा बुरजा फिथाइ सामथाइ दङ लाबोलायाबाबो जागौमोन फै न' सिङाव जिरायफै आं जिरायथ'ला मादै एसे खामानि दङ हस्पिटालाव आदा थफिरामखौ लायनांगौ मा जालायखो थफिरामालाय मैया हराव मा जानायथाय हरसे माने बाहेरावनो उन्दुनानै थादों बेनिखायनो मा जादों होननानै हस्पिटालाव थिनहरदों नंगौ नामा एन्टनिय' नै नोंना लोगो फैदों जिरायनो खिन्थाबाय आङो जिरायाबोनो मानो दसे जिरायलांदो आं जिरायला दे जोंलारि बेखौल' लाखिदो दे लाबोलायाबाबो जायोमोन हर लाबोबायबालाय नै बिमा अमाराजाया नै माथो आलासिबो दंफैयो खुलुमबाय आदै दे जै जाथों मा होनदोंमोन नोङो अमाराजाया मा जाखो हुसाव फैबायनो अमाराजाजों हाफांजों दे मोजाङानो जाथारबाय सोर मा जादों माबालै बे अमाराजाजों हाफांजों एक्सिडेन्ट जानानै खमायाव थांदोंमोन दिनै हुसाव फैबायनो मोजाङानो जाबाय दे बिदिसो जानानै दङ होमबा आंबो बारा मोजां मिथियाखैमोन जोंलारि थाथ'दो होमबा आं थांनोसै मादै थाथ'दो दे आदै फैबाय आं आच्छा बे थफिराम फंबाय नङामोन होनलाय आफा मानो फैदोंमोन जोंहानावलाय नैबे फिथाइ सामथाइखौ होनो फैदोंमोन मानो जानो बेखौथ' आंबो मिथिगौ जानो थाखाय होफैदों अब्लाबो माबा मोनसेथ' रहस्य दंबावो नङा होमबा मा सोमोन्दो दं ना अमाराजा खोन्थानायानो बेनो मोजां मोनो नामा सिरि दङ माने मोजां मोनो आरो नै जोंलारि फिसा बिसोर जाबाय बेसेबांबा गोजौ थाखोनि मानसि बिसोरजों सोमोन्दो लाखिबा उनावहाय दुखुसो मोनगोन मिथिबाय बेनिखायनो बांद्राय माहाजोन मानसिफोरजों दा रायलाय बेजोंनि न'खरनि मानसिफोरखौ मिथिखायो दा नों माबायदि खर' गाज्रि गोजासोलै थफिरामखौ नायलाय दे गावहाबो मोजां गाज्रिखौ मिथिखायो जुदि मिथिनानैबो गोरोन्थि मावनो नागिरदों अब्ला गावनिसो गोरोन्थि आं हले बुंखाबाय दे आं हले बुंबाय थाया बेफोरबायदि गोजौ थाखोनि मानसिफोरजों जोंबायदि गाहाय थाखोनिया रायलायोबा सोमोन्दो लाखिनो नागिरबा उल्थासो गाज्रि जायो उनाव मिथिबाय बेनिखायनो सानै हयै खामानिफोरखौ मावलै फिसा नोंहा फरायनो होनदों फराय बाहेर हादराव थांनो होनदों थां जोंहा जेरावबो बादा गैया नाथाय नुखा खोनाखा इसेबां माहाजोन इसेबां दावराव दावसि जाबाय थानाय न'खराव बेफोरबायदि थांनो सानोबा नों गावनो फस्थायगोनलै फिसा बाखि नों एसेबां गोरों गोराखा जों बुंबाय थाला दे जागोन दे आफा सोंसै ओंखाम खुरैलाय आरो खुरैनि जों रावबो जाखायाखै जमा जानोसै दे होमबालाय जोंलारि फिसा
खोथाखौ मोजाङै सानबाव दे औ दे आफा ला जामाय ला जाय मानसिखौ सैया बे मानसिनि मोदोमावसो मानो हाबफैखो आंलाय छि हाफां माब्रै मोनदों दा देहाखौ डक्टरा बुंनाय बायदिब्ला गासिबो नर्मेल जाजोब्बाय होननानै बुंदों खालि एसे रेस्ट ला होननानै बुंदों आरो न'आव थांनो मोनगोन ना मोनानो मोनगोन होननानै बुंदों नाथाय नोंनि देहाया मोजां जायागौ माने आं न'आव लांथ'नो बादों नोंखौ लांनोबो नाङा आं बेवहायनो थागोन ओमफ्राय सासेया माने आंजों एक्सिडेन्ट जाफानाय मानसिया अमाराजाया मोजाङैनो दं बेबो हुसाव फैबायनो मा हुसाव फैबाय औ अमाराजायाबो हुसाव फैबाय जाथियाथ' बांद्राय जेबो जायाखै बेहा मोजाङानो जाबाय न'आवबो थांबाय बियो दे मोजाङानो जाबाय आं लोगो हमनो लुगैदोंमोनलै माने हाफांखौ माने अमाराजाखौ जागोन दे उनाव लोगो हमबाय थाबानो जाबाय ना नारजि बिदां आंहा बेजों बिराद गिदिर बाथ्रा दं बेजों रायलायथारनांगौ रायलायथारनांगौ नों मानो इसेबां अख्रालै हाफां नों इसेबां गिदिर एक्सिडेन्ट जानानै दासो हुसाव फैदों एसे रेस्ट ला ना मानसिया उनाव रायलायबाय थानो हागोन नारजि बिदां नों बुजियाखैलै एकदम रायलायथारनांगौ इम्पर्टेन्टथार नों रायलायनो होआबाबो आं रायलायहैगोन मिथिबाय माइसे अख्राब्रा नोंलाय हाफां बे खेबाव अख्रा जायाबा जाथारा आंहा अमाराजाजों रायलायथारनांगौ होगार आया माइसे अख्रालै बे हाफाङा बेफोरबायदि अख्रा आखलनि थाखायनो जात जाजायो बेहाबो मानसियानो इसिबां अख्रालै खाम डाउन ना मानो खाम डाउनहाय आङो हाफांजों माने अमाराजाजों रायलायनो होननानै बुंबाय दं मानो बुजिया गुमै नोंनो अमाराजाया आंखौ जेबो बुंबाय थानांला आंनो हाफांखौ नांगौ बोरो हाफाङा बोरो हाफाङा मिस्टार अमाराजा रिलेक्स नोंथाङा हाइपार जाबा नोंथांनि खर'आ गाज्रिसिन जाबावगोन आंनि खर'आ गाज्रि जाखानानैनो दंखायो बेनिखायनो आंनो दानो नांथारगौ रायलायनो बोरो लिंना लाबो मानसिखौ बोरो बेनि थाखायनो गासिबो जाथाया जाजोबदों बोरो लिंनानै लाबो आयो बोरै बिदि जाखो जामाय ला खर'खौ ओरै लाबलाय लाङा माथां जाम्बि लाबो दे बुं हाफां मिथिबायना जोंना बडिया सोलायलायबाय जोंना देहाया बेखौथ' आंबो मिथिगौ गोदोबो बिदिनो जाखांबाय आंहा नोंनि नोंसालाजों दा आरो नोंजों बावबोसो बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों मिथिबायना अमाराजा नों एक्सिडेन्ट खालामामोनब्ला आं एक्सिडेन्ट जानाय नङामोन ना हाफां खुगा जिब्लां बांद्राय बुंनाङा मिथिबाय नोंसो आंजों एक्सिडेन्ट जाफैदों आं जायाखै रागा जोंबा दानो खानायखौ बुखुजोबगोन आं मिथिबाय बुखुलाय नोंनिसो खानाय दा आंनि खानाय नङा मिथिबाय हाफां आंबो रागा जोंनांगौबा नोंनि माखौबा बखुजोबगोन आं नोंसोरना रायखुमालायनाया जोब्बायबा सानैबो सान्थि जालायदो दे हाफां आरो अमाराजा नोंसोरो नांलायबाय थानाङा दे उनावहाय गासिबो सिटुवेशना मोजां जायोबा डिसकास खालामफिननायबानो जाबाय हाफां फैदो आंनि मोदोमखौ जानला मोनला दांनाङा नों मिथिबाय आरो नायनोबो नाङा नोंबो आंनि मोदोमखौ जेबो खालामनाङा आरो खोनासं हाफां दा हराव सानैबो लोगो हमलायगोन माब्रै बडिया सोलायलायगोन बेखौ सानैबो बिजिरफिनगोन जागोन दे डक्टर आं न'आव थांनोसै जागोन दे आं माखासे मुलि लिरनानै हरबावनि बेसेबां मुलि लिरनानै हरगोनहाय मोनसे हरबाय मोननै हरबाय मोनथाम हरबाय ब्रे हरगोन नामा जायाबा आं मोनसेबो बेफोर मुलिजों जेबो हामा फामे थुदो बिराद दादागिरिथार माथो एमएलएखाय मोजाङै मानसिखौ जोथोनै लाबानो जाबाय माबाफोर प्रब्लेम जायोबा आंखौ कल खालामफिनबानो जाबाय जागोन सार बेफोरबायदि मानसियानो मोजां ट्रिटमेन्ट लाया उनाव डक्टरखौ बदनाम खालामगोन आपावै मा बेलाय मा मेलेम गैलाय होननानै बुंखोलै डाक्टर आंनाव मेलेम गैयालासिनो बोरै थानांगौ जाखो आं सानै मानसि बिरनाय नुथारदों आरो बिसोरखौ नोंसोरनि हस्पिटालाव दङ होननानैसो खोनाबावदों आंनि खर'नि मेलेमखौ दुसिनाङाब्रा डाक्टर नङाबा मेडिकेलखौनो बायनानै आंनि खालामगोन आरो नोंसोरखौ आंनि गलाम खालामजोबगोन बिदि नङा नों बुंनाय बायदि जाया मालाबा जोङो नुनाङि बुस्थुफोरखौबो नुयो बेफोर गासिबो गोसोनि भ्रमसो मा होनदोंलै नों गोसोनि भ्रम दानो सोबांलां डाक्टरबाबो बिदि नङाहाय मा होमबालाय माथो आंखौ फाग्ला बायदि बानायनो सानदों बेलाय आंनि खर'नि मेलेमखौ मानो गाज्रि होननानै बुंदों बेलाय ना नोंथांमोनाबो आंनि खर'नि मेलेमखौ गाज्रि सानो आरो जायफोरा दानि एपिसडखौ मोजां मोनाखै होननानै बुंदों बिथांमोनखौ फोरमायनो सानोदि नोंथांमोना जुदि मोजां कन्टेन्ट नायबावनो लुगैदों माने गोदान कन्टेन्ट अब्ला सेकेन्ड चेनेलखौ थांनानै नायदों जोबोर मोजां जागासिनो आरो बे मासाव मोजां भिडिअ लाबोनो हायाखै बे नंगौ सैथो बाथ्रा मोजांनिफ्राय मोजां लाबोफिननो जुजिगोन दे होमबालाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय